माने गोदो गोदो गायोमोन आरो नोंथाङा गोदो गायोमोन। जात्रा माबा नाटक गायोमोन नोंथांमोना गोदो ना? नोंथाङा मा पार्ट लायोमोन जेनेबा एसे फोरमायना होलाय नोंथाङा रायजोनि सिगाङाव मा पार्ट लायोमोन गोदो जेनेबा? आङो गोदो गुन्दा दाखुफात आरो हिनजाव बायदिसिना बोथिंना लाना बोथिंनायनि रुला नोंनाव दंमोन आरो? आंनाव दंमोन। ओंखायनो नोंथाङा दाबो एसे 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 दाबो फाथसे गथन जायोबा पार्टि गथ' जायोबा आं दाबो एसे एक्सपार्टनि हायो। पार्टखौ लाफिनगोन आरो लाफिनगोन। जेननायाव गैया। एखे। ओमफ्राय दामनायखौथ' एसेबाबो हिनजाव रोंखायो। बोथिंग्रा हिनजाव लाना खारग्रामोन। ओमफ्राय दामनाय देनायखौ एसेबाबो एसे रोंस्लाबना एसे थाबाय आरो। रोंसाबना थाबाय। माने इयाव बुस्थुआनो पार्टआनो हिनजाव बोनायसो फादानो नालाय। हिनजाव बोनायसोमोन। बुख्रुबलाबायनाय जोसिलाबायनाय दे। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। नानी पाना मेरे नरे ना। अरे राव। मालाय बर'खौ गुवाहाटि सारिआलि। हायो एसे हायो नोंथाङा बुस्थुआ बेखौ सिगाङो गायक लाइनाव थानायबा माने मिउजिक लाइनाव थानायबा साबसिन रोंसिनगौमोन आरो। खिन्थु हिनजावखौ मादै बोयो बेखौ एसे खोथानो हागोन नामा नोङो? हिनजावखौ माबायदि बोयो माने? जेनेबा सोरबा लोगो लिंलांबाय सिगां सिगांनो नों सिगां सिगां जाथारा आरो बिदियाव बोनायाव। माबाग्रोखाबाय। गिनायाव गैया। ओहो, दाखुवालाय। दाखुवालाय नांगौबा बुजागोन होमबाबो बोथारगोन आरो।